खुलुमबाय रांसानि ताकुकते बगसं नरक नाय दंग नटिस लाइव त्रिपुरा चेनेल न पुलानो नरक ना आनि खापांनि तै खाखफुर खुलुमु याफारो तिनि नरक बसंग फाइजा मानिके अमसे लाइ थांनाय रगब नरक न आं काहामाखायनो साक्लाय रेखा अकं नकक तेवैसा गुरि गुथां खलायै नरक न तिनि तेवैसा नरक न साक्लायनायनि बागै तै कक सानान बागैनो तेवैसा हायनो हाय आ कौन न कक आं तुबुई फाइजा पिउका हयतो नरक बाक्सा आं बकं न सानानि नायटंखा बाक्सा बा साइमांखाना फिया बाक्सा साइमायाखना तिनि आसल कक मेन बख्रि हिंके नरक राबात कायदि आं नरक न सुगांनि भिडिअ रगब साका नरक न राबात चारा पाइना हिंके आं बाय दादाक सिताक फाइ मालाय फाइदि तै मालाय माया हिंके आनि कक दुग नामारतै कन्टाक्ट खायको दिहिनिबो आं नरक न साक्लाय दि मानि तंगो हयतो नरक बाक्सा मानै आनो टेलिफोन खायकरका बाक्सा बा पाइनानि हिनि साहरका फिया तिनिबो तेवैसा नरक न कतालके सानानि नाइया लाइ थांमानि कक न नरक न तिनिबो सानानि बागैनो तिनि नरकनि बसंगो आं उपस्थि इंजाक रांसानि ताकुकसं तै बुकुकसं नरक राबात कायदि सिनि त्रिपुरा सारंनि जागा करै करै हिनपानो कानिसा फानो तंजा जाव देर गानि फानो तंजा जाव दुइ गानि फानो तंजा जाव फेबा आरोनि बिसिंगो दुइ गानि तंफानो आराय गानि तंफानो बाहायके कायनाय राबात फांसानि दामसि 100 टाका तै गारि भारा हिजा फाग्या हिंके 120 टाका बा 110 टाका वो थांकलायो बाहायके कायनाय रांसि करै नुखुंगो गरिब बिग्रा खांगारा बाहायके कायनाय आसो राबात फांसानि दामसे 100 टाका हिंके फिया बाक्सा बाक्सानि खाओ अमाहायनो तिनि वानसुक जाक फिया रांसानि ताकुकतै बुकुकसं नरक न आं सिगाङावबो साका नरक कानिसा फानो देर कानि फानो नरक राबात कायनानि हिनै तमंनो अजराव नरक साइतो गई तंका हिंके किसासो कम बायदा मानो हनै नरक वानसु गई तंका हिंके आं नरक न हायना हाय गुरि गुथांकाय सानै नायो नरक आं बाय कन्टेक्ट खायदि तै आं बाय कगलाम सालाय फायदि नरक बिसि नांगलाक 100 टाका 95 टाका अमहाय खाखावै तंमानि नरक न अ खाखामावो जों नरक न तामनाय याफार गलाक तामनि हिंके निनि आनि नुखुंगो रां पैसा क्राइसिस बा 100 टाका खलायै चारा पाइमानिया तेकिसा कमखाय हिंकेले पाइमा खामु हिनै खाखावै तंनाय रक नरक आं बाय कन्टेक्ट खायदि आं बाय मालाय फायदि जों सारा सुरु खालायका रौइनो तंगो दाबुक फियाबा नरक न आं सिगांगो दाम बसकाय फालजांनाय अमहाय कग्रबो नरक न सराय सरकाय साका जों कुंथाय बारक जों बयनि बसंनो मेसेनानि हिंके बयनि बसंनो जों किसा मिसा याकति साइ फुनुंमानानि हिंके एकमात्र only for राबात अ राबानि बिसिंपिनो सिनि त्रिपुरा सारक थांसानाय सिनि त्रिपुरा सारक नुखुं हामनाय सिनि त्रिपुरा सारकनि भबिष्यत थिनां अन्धकारनि आलु पहर थांकलायनाय फिया आरन बिसिंगो रांसे करै बाहायके आं राबात कायै आं नुखुंनो आलु खायमानाय पहर सोनामानाय फिया नरक न हायना हाय गुरि गुथांकायनो सानानि क्लायो नों 100 टाका खाय पाइमिया तंग जरावो अ लामावो जों तंगो बा आं तंगो नरक न कम ख्लायैनो जों फालै रहनाय जों रबिबो तंगो फालबो तंगो
next lai थांनाय इयारावबो जों रौइनो दंगौ फिया दाखालायबो जों रौइनो दंगौ फिया निनि राबाद गायनायनि जरा दंखौ बलं हकजाक हाखर जगजाक बेबाग न जाल बेरा थेबा जाक फियाबा राबाद बायनायनि बागै आरोबो जुगाजुग खायनायखा दाम आरोबो कक सालायनायखा दाम आरोबो थाङैनायखा दाम फियाबा नों तमुं न माहाय आयुक मुयुक मुइ दंखांके आं नरकनो हायना हाय सावो नरक आं बाय कन्टेक्ट खालायदि फाइमालाय फायदि कम दाम बायनो नरक लाङै मानाय नरक गाय मानाय बोसकांनि नरकनि नुखुं नरकनि बोसाबतै ते निनि लाइफ अ राबाद बोतैनि बिसिंतै बयनि सोलाय सेहेरा नरम दोदो खाय नों दंगै मानाय राबाद गायदि गोरै फानो नरक गायना रगदि जामानि कम खायदि फियाबा भबिष्यत न नायथरिउइ सिगां तिसानानै खायदि बुनि सातै बुनि नोंतै दंखा हिंके फियाबा नोंबो सालसा हाखर बिसिङाव जेमन दंगै कस्ट दं माहाय निनि लांमाबो अमहाय कस्ट फाइ सकायनाय आबनि बागै रांसानि ताखुकताय बौसं आं नरकनो पाइथाको हायनो हाय गुरि गुथांखाय तेव एसे साना नायफिउ नरक दाम हिनै राबाद पाइमिया ओंगै दंखा हिंके कम दाम बायनो नरक मानाय कम दाम बायनो नरक राबाद लांगै मानफायनाय नरक फायदि जुगाजुग खायदि गोबां मा बर'नो कल खायकरका बोसोर सिंगरका बर' मानाय सिंगरका प्लिज टेलिफन सिमी खायमान बाया नों जदिनो नों कायनानि हिनै रां रक जुगालि जाक दंखांकेबा फायदि पाट फायदि जरानो न नासिं तंलाक हा जरानो न नासिङै तंया जरानो नष्ट ताख्लायदि जराले ब खोनाबो थानाय सनिबो थानाय जरा वाइसासि ते वाइसा किफिलि फाइनानि आब अनेकता हाकसालनि कक प्लिज रांसानि ताखुकताय बुसं हायके जारा आनो कन्टेक्ट खायकेनाय रक फोन खायकेनाय रक नरक पाइनानि हिनि सागनाय रक नरक दाक्ति फाट फायदि दाक्ति फायदि माल काहाम मालांनाय ते काहाम केनो नरक पायै लाङै मानाय रांसानि ताखुकताय बुसं गासक सावैनो नरक जतन बुजिबायखेना सिबायखेना ते साना नागलाक दिनिनि बागै आम सुकनो जतन खुलुम बायखा।